Everyone, welcome back to my channel. आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायगोननानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनै भिडिअखौ जोबजासिम जालांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनिथ' सनाफोर मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरो दा टाइमा दा 7था जाबाय दुगैखां लोबस्रां आङो फुजाबो होनानै लाखांखाबाय नै बिदि होथेनानै दोनाबानो जाया आरोना नै जोंना दुस्थ'नि थाखायनो माने एकदमबारे मन्दिरनि जिनिस गासिबो बोख्लायजोबनो नागिरो आरोना ओंखायनो बिदि टेबोल होथेनानै दोनबाय आं थ' सनाफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायगोन होननानै लाहरनाय थाबाय नायलांदोलाय दिनैबो आंनि भिडिअखौ अरनानै जोबजासिम मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोरथ' जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरोना थ' नायलांबाय थादो मा देखायलांनो हायो देखायनोसै आरोना सनाफोर स्कुलाव थांनो ओंखारबाय आरोना सनाफोर स्कुलाव फिसाजोखौ दोनलांनानै फैग्रोनोसै आरोना आङोथ' दोनलांग्रोनोसै ओमफ्राय दसे थानानै लोगो मोनफिनगोन थांगासिनो जोङो बारा गुसुथारहाय स्कुल मोनफैलायबाय गोजांबोयोहाय बिराद गुसु जायो दा गारि सालायबोनाया बारानो हाव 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 नांजोबो नै बिबारा जि मोजां बारखाबाय नै आरामनो ओरै नै बिबार गायनो जिं जिं साफा खालायगासिनो दङ मालाय नै मिस्ट्रिफोर खामलाफोर लागायनानै बिबार गायहांबायानो नै मालाय गोजां बोथोरनि समायसिगोन आरो लामाया बिबार बारि आरामनो बारा मानसि फैथ'वाखै दाबो बारा माबाखायाखै नालाय टाइमाबो 8टा 5ल' जादों ओमफ्राय थाब फैबाय जोङो एसे थाब ओंखारखांनायखाय ओरै गायहांबायबो नै बिबारखौ मालाय नै जिं जिङाव साफा खालायनानै बाय बाय थांबाय फिसाजोआ थांफिनसै आं न'आव दोनलांबाय थांबाय गावहा थांबाय फिसाजोआ थांफिनसै आं न'आव होननानै फैबाय सनाफोर न'आव सफैबाय आरोना सनायाबो उन्दुबाय नै सनाया दिनै 10 मास फुरा जाबाय आरोना दिनै 10 मास फुरा जाबाय दिनै आंना फिसाया नैबे नानिया जोंना बावथारला बार्थडे जानो गोजांबोयो जि गोजांबोयो आरोना आरो फुङाव दुगैनानै थांनाय जायो नालाय सुखोजोबथारो दसे थानानै ओंखाम ओंख्रि संनोसैलाय ओरै दालि रुबाय ओरै सबाय बिमा आं बिदि गोलाव गोलावैनो जानो लुबैदों आरोना सनाफोर ओंखायनो बाराद्राय गुसुं गुसुं खालायासै आं बेबायदिनो खालायबाय आरो फ्राम फ्राम एवनानै जानोसै ओरै दालि ओमफ्राय ओरै नै टमेट'थ' गैया सरि गाजर मुला ओमफ्राय लाइ बिलाइ ओमफ्रायो बिट सिक्लाद आरोना मिरामिस दिनै जेबो गैया ओमफ्राय नै जिथि गारसारजोब्बाय आंना जोलैया मा जाखो बियो मानो गारजोबखो बेखौ जावनजोब मानो नोङो मानो जावनजोबखो गाज्रि जाथारबायथ' नों खामानि बानायनानै होनो रोंथारोथ' दाना नै बिदिनो गारसारजोबनानै होयो आरोना नै गावनि खिथाब सेस गारजोब्बाय दुष्ट गथ'आ ना नों जेजे 10 मान्थ कमप्लिट जाथारबाय सनाया दिनै 10 मास फुरा जानायखाय नों दुष्टसिन जासिनदों ना हो दे आगाव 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 होनदो मादे होनलाय दे होनदो दे बिराद गुजुफ्लायो आरोना बियो दालिया जाबाय आंना सनाफोर एबार दुन्दिया होनसै आरोना न'नि दुन्दिया लकेल दालि जानो नै फिसाजोआ दालि संबाथाय बेहा जेबो नांलायलाय आरोना ओरैबादि दालि गोथाव मोनो आंना फिसाया ओमफ्राय आंहा जानो बायो बारा दालि खांनोसै एसे जबबावनानै फैदा ग्रिन मटर जादों आङो जा गोथाव मोनो आं बे मटरखौ संख्रिखौ सोबनानै गारफिनो सनाया जोंना बे ग्रिन मटरनि संख्रि दंना बेखौ जानाया ओंखाम जानोसै सनाफोर आङो नै आंना ओंख्रिया दालि सबाय बिमा नै लाइ एसे सामब्राम बिलाइ एसे दुन्दिया ओमफ्रायो मुला ओमफ्रायो बिट गाजर
लागायनानै लानोसै आरो ना गोथाव जानोसै दालिखौ जाबा जाबाय जायाबा जायासै आरो ना लाफाबाय आं भाल मोनदो आंना माने बेखौ मोनबाथाय आंनो जेबो नांखाया आरो ना ओंख्रि थोंख्रि दालि थालि नाङा जाबा जाबाय जायाबा जायासै आरो ना बेखौ लागायनानै लानोसै टमेट' थादेरनांगौमोन टमेट' गैला आरोना मैया जाजोब्बाय टमेट' थादेरबा बिराद गोथावसिन जागौमोन जेबो ओंख्रि नाङा आंनो बे स्लादखौ मोनबाथाय नै आखाइ सुनानै लानि नङाबा आलौगोन फिसाया आंना गान खनगासिनो सोर सोर बिदि स्लादजों गोरान गोरान ओंखाम जानो मोजां मोनो कमेन्ट खालायदो सनाफोर माने आगैमोना बुंहरो नालाय जेबो कन्टेन्ट गैयाबाबो जानायनि भिडिअ'बाबो लाबो होननानै ओंखायनो लाबोयो आरोना सनाफोर नायनो मोजां मोनग्राफ्रा नायदो नायनो मोजां मोनैफ्रा नायाबाबो जेबो नङा आरोना नायनो मोजां मोनग्राफ्रा नायगोन मालाय फिसाजोआ जाया आंना बेबायदिखौ जाखांबाय सनाफोर खब'सेल'सैनो दालिखौबो जाबाय आरोना आङो आंनि जानायखौथ' मिथिखागौ स्लिम स्लाम जाजोबखायो आखाइ सुनानै लागोनसै गोदोनासो गोथाव जाखांलायबाय आरोना मिरामिसबाबो गय जाबाय थाबायनो लेंगासिनो दं नै सनाया थाबायनो ससे थाबायहोनानै लाबोनोसै सान्दुङा नायनोनो हाया बेरायनोसै बेरायनोसै नामा साइनो नै मैयानि भिडिअ'आव बैग्रि जुलफि जाफानाय आदाया मालाय नै अर साइनो बन दाननानै दोनदों बा दंबावो नै माइआ हानो आरोबाव ओरैनिया बाराद्राय मोनद्रायाखै नालाय ओंखायनो हाथ'वाखै खोमा नङा मालाय माइ हा होनदों बाजैया हाफैयासै मालाय आयंना माइनि बागान नै न'आव थांसै जोंहा मिनिलायदों बेरायनो मोननायखाय
सनाफोर फिसाजोखौ दसे फुथुनोसै आरोना आङो थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय दे बाय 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 दे बाय बाय दे